गुड फ्राइडेनि दिनखौ जों बयबो मिथिगौ जिसुआ क्रुसाव थैनायनि दिन। गुड फ्राइडेनि दिनखौ जों बयबो मिथिगौ जिसुआ सैनांनायनि दिन। गुड फ्राइडेनि ओंथिखौ जों बयबो मिथिगौ जिसुआ जोंनि पापनि थाखाय थैनायनि दिन, बुजानायनि दिन होननानै। नाथाय मा नों अनदों ने बे फोरबोखौ? गुड फ्राइडेनि दिन सफैबाय, बे समावल' नों बिनि दुखुखौ, बिनि सैनायखौ गोसोखांबाय। नाथाय गुबुन दिनाव बे एखे पापखौनो मावबाय थाबाय। लोंग्राया लोंबाय थाबाय, थगायग्राया थगायबाय थाबाय, गाज्रि राव बाहायग्राया बाहायबाय थाबाय। नों गाज्रिखौ साननायनि सिगां सानग्रो फोरबोआ दि नोंनि गाज्रि साननायनि थाखाय खर'आव सुनि थफि हमहोजादोंमोन। नोंनि बे खुगाजों थगायनायनि सिगां सानग्रो, नोंनि बे खुगाजों लोंनायनि सिगां, गाज्रि राव बाहायनायनि सिगां सानग्रो। नोंनि थगायनायनि थाखाय, नोंनि लोंनायनि थाखाय, गाज्रि राव बाहायनायनि थाखाय फोरबोआ दि गोखा बिदै खुगायाव दौजादोंमोन। नोंनि बे आखाइजों गाज्रिखौ मावनायनि सिगां सानग्रो, नोंनि गाज्रि मावनायनि थाखाय फोरबोआ दि आखायाव गाजोल दोजादोंमोन। नोंनि बे आथिंजों गाज्रि लामायाव आगान होनायनि सिगां नों सानग्रो फोरबोआ दि नोंनि बे गाज्रि लामायाव थाबायनायनि थाखाय आथिङाव गाजोल दोजादोंमोन। मिथिगौ दिनै नोङो दायआ बिनि नङामोन, दायआ जोंनिसोमोन। अब्ला बे दाय गैयिनाव नों गावनि दायखौ नागिर। नों दायो माबादि लामाजों थाबायनानै जिउ खुंगासिनो दं? नोंनि बे खुगाया मा बुंगासिनो दं? नोङो माबादि आखल आखुजों जिउ खुंगासिनो दं? दिनै नागिर बे दाय गैयिनाव नोंनि दायखौ। गुड फ्राइडेआ जाहैबाय दिनै जोंखौ पापनिफ्राय सख'नायनि दिन। गुड फ्राइडेआ जाहैबाय दिनै जोंखौ पापनिफ्राय निमाहा होनायनि दिन। गुड फ्राइडेआ जाहैबाय जोंखौ बिनि फिसाला फिसाजो जानायनि अधिकार होनायनि दिन। गुड फ्राइडेआ जाहैबाय बेखौ बिफा गाबज्रिनो अधिकार होनायनि दिन। गुड फ्राइडेआ जाहैबाय दिनै जोंनो बासायजानायनि लामाखौ होनायनि दिन। नाथाय दिनै नोंसो बिनिफ्राय अननायखौ मोनबाबो बुजिया। दिनै नोंखौ फोजौनो थाखायनो बे जेबो गैयि जानानै फैदों, हावरिया जानानै फैदों। दिनै नोंखौ गानहोनो थाखाय बियो लांथिया जादों। दिनै नोंनि सानाय सुनायखौ गोजान खालामनो थाखाय बे गावनो सानाय सुनायजों बुंफबदों। नोंनि बेरामखौ गोजान खालामनो थाखाय दिनै गावनो गारायजों बुंफबदों नोंखौ अननायनि थाखाय। नाथाय दिनै नोङो इसोरनि अननायनिफ्राय गोजानाव थांबाय थायो, इसोरनि अननायनिफ्राय बोखानानै लांजायो। नोंनि थाखाय देरसिन संसारनि अननाया, संसारनि मोजां मोननायासो। दिनै नोङो बे फोरबोनोसो सेथि अननायखौ होनांगौमोन, जायानोखि नोंनि थाखाय कालभारि क्रुसाव गावनि जिउखौ होदों। नाथाय दिनै नोंनि थाखाय सेथि अननाया सोरबा सेंग्रायासो, सोरबा सिख्लायासो, जायजों नोङो रायलायाबा थानो हाया, जायखौ नोङो नुवाबा थानो हाया। नाथाय दिनै नों जाफेरदों ने बे फोरबोजों दसे सम रायलायाबा थानो हाया, बेखौ माथो होआबा थानो हाया, दसे बाइबेल फरायाबा थानो हाया, आर'ज खालामाबा थानो हाया। नों जाफेरदों नामा बेबादि? दिनै बेदि नोंनो सेथि अननायखौ होदों, बिनि अनगा नों बेनो मा होदों? नोंनि सेथि अननायखौ होदों, ना नोंनि बयनिख्रुइ साबसिनखौ होदों, ना नों बिनि हास्थायनाय बायदि नों मावदों? दिनै बोसोना बुङो जों बेखौ अनग्रोबाय, बे नङा, नाथाय बेसो जोंखौ अनग्रोदों। जोबनो गैयै अननायखौ बे जोंनो होदों, सानस'हायै अननायखौ बे जोंनो होबाय।